खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गुवाहाटी नोगोरमायाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सेंग्रानि जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला गुवाहाटी नोगोरनि फासि बाजार साखाथियाव सानै सेंग्राया स्कुटिजों फैबाय थानाय समावनो हरखाब गोबारै फैनाय गंसे ग्रीन बासआ सौख्लायलांनायनि जाहोनाव सानै सेंग्राया जायगायावनो जिउ खोमायो। जाथायखौ खालामनानै ग्रीन बासनि ड्राइभारआ खारखोमायो। बे जाब्रबथायाव जिउ खहा जानायनि मादाव सासेखौ खारगुलिनि आकाश बर' आरो गुबुन सासे सेंग्राखौ ज्योतिर्मय दास होननानै सिनायथिनो हानाय जादों। आसाम माइन आफादनि लग'निफ्राय बर' रावखौ बोखारफिननाय जासिगोन। जिपिसि गनायथि गैयाबालानो आसाम माइन आफादनि लग'आव बाहायजादोंमोन बर' रावा। आसाम माइन आफादनिफ्राय बर' रावखौ बोखारनानै सिगांनि बादियै असमिया, इंराजि आरो हिन्दी बे मोनथाम रावाल' बाहायजासिगोन। बिधान सभानि जेनेरेल पार्पज कमिटिनि जथुमाव बे थांखिखौ आजावनाय जादों। साइबार रां थगायग्रा दायनिगिरि 4 सुबुंखौ हाइलाकान्दि पुलिसआ हमनो हादों। साइबार स्केम खालामग्रा हमजानाय दायनिगिरिफोरा जादों फारियै हाइलाकान्दि ब्रजरपुरनि गौतम रय चौधुरी, हाइलाकान्दि उजानकुपारनि जाहारुल हासान लस्कर, हाइलाकान्दि नारायणपुरनि आबु जाहिद लस्कर आरो आलगापुर भाटिसांजुराइनि माहामादुर हासान चौधुरी आरो बे साइबार दायनिगिरिफ्रा बावैसो 50,000 रांखौ गुबुननि बेंक एकाउन्टनिफ्राय ट्रेन्सफार खालामदोंमोन। बिसोरो अनलाइन जुवा थगायनाय आरो चीन हेकारजों सोमोन्दो लाखिनानै साइबार थगायनायनि दारै लाख लाख रांखौ लुथिदोंमोन। बिपिएफनि बारग' एमसिएलए एबा बिपिएफनि गागि दैदेनगिरि माधब काकिया रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो बिखानि जेंना आरो किडनिनि बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो क'क्राझारनि गावारि आइ आफा नार्सिं ह'माव मैया फुंनि 11 रिंगासो समाव बिथाङा जिउ गोमायो। बिथांनि बेबादि अबथिरा जिउ गोमानायखौ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोथौयै दुखु मोननायखौ फोरमायदों। गसाइगावनि कसुगाव हाग्रा बिफाना गोबां बिबांनि खान्थि बेरेखा साल दंफांनि काटफोरखौ हमनो हाबावदों। कसुगाव हाथायाव हाग्रा बिफाननि मावथिफ्रा सेबनानै हमनो हादों बे काटफोरखौ। सासे सुबुङा न'आव सिखावै दोननाय साल दंफांनि बाथामखौ सानफान रेन्जनि हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया सेबनायाव हमनो हादों। जेबो फोरमान बिलाइ गैयिनि साल दंफांनि बाथामफोरखौ हमनानै मावख'आव लानानै थाङो हाग्रा बिफाना। तामुलपुरनि दारांगा मेला पुलिस बादायाव सासे कनस्टेबलआ गावखौ फोथैनानै लादों। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा पुलिस बादानि बाथरुमाव गावनि 9mm कार्बेनजों खर'आव गुलि गावनानै जिउ फोजोबनानै लादों। बे जिउ खहा जानाय कनस्टेबलखौ खनाकान्त मालाकार आरो बिखौ 51 बोसोर बैसोनि 24 एपिबिएन बिबानाव दंमोन होननानै खौरां मोननाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला खनाकान्त मालाकारा सुथि लानानै न'निफ्राय डिउटियाव फैफिननाया साननैल' जादोंमोन। बिथांनि थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखा जायाखै। जाथाय जानायनि उनाव गोथैखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जायो। फैगौ 6 जुलाइनिफ्राय जानो गोनां आसाम बिधान सभानि बाजेट जथुमाव बिटिसिनि सोरखारि नङै फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बिल पास खालामनो अल बिटिसि नन प्रभिन्सियेलाइज एलपि एन्ड इउपि टिचार एस'सिएशनआ आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौ खावलायदों। बहुत কথা আমি আলোচনা কৰিছে আৰু গোটেই কথাবিলাকতো আমি ক'ব নোৱাৰে যেন সিম্পল কথা আমাৰ বডোলেণ্ডৰ চিফ যেনিবা চিফৰ নেতৃত্বত এটা ডাঙৰ চিফ ভিজিলেন্স এণ্ড মনিটৰিং কমিটি গঠন কৰা হ'ব ইমিডিয়েটলি। গোটেই আমাৰ এক্স MLA বিপিএফ দলৰ এক্স MLA আৰু এক্স EM এক্স MCLA সকলক মানে ৱাৰ্কছ ডিপাৰ্টমেণ্ট তাৰমানে গোটেই যিখিনি বিটিচিত চলি আছে ইয়াৰ ওপৰত চালি জাৰি চাবৰ কাৰণে কেনেকুৱা হৈছে অফিচবিলাক টাইমলি কিবা হৈছে না নাই মুঠতে গোটেই যেনিবা বহুত কমপ্লেইন পাই আহিছোঁ আমি যেনিবা কোনোবা ডিষ্ট্ৰিক্ট অফিচত অফিচাৰসকলে সময়মতে নাহে বা কোনোবা ডিপাৰ্টমেণ্টত কাম কৰাটো অৱহেলা হৈছে বা কোনোবা ঘুষ খাইছে এইবিলাক বহুত আমি 4-5টা ডিষ্ট্ৰিক্টত ঘূৰি পেলাই মই কিছুমান কথা গম পাই আহিছোঁ। সেইকাৰণে এই চিফ ভিজিলেন্স এণ্ড মনিটৰিং কমিটিটো খুব প্ৰয়োজন আছে। এইটো চিফৰ ডিছক্ৰিপশ্যনাৰীত থাকিব এক্স MLA এক্স EM আৰু এক্স MCLA। এইটো খুব চিৰিয়াছ। এইটো ইমিডিয়েটলি আমি সেইটো গঠন কৰিম। মানে আজি ডিচিশ্যন এইটোৱেই হৈ গ'ল যে আমি এনেকুৱা ভিজিলেন্স কমিটি বনাব।